हेलो गाइस, वेलकम बैक टू द चैनल। जिन्हें जगह है आज हम लोग शूटिंग लेने जा रहे हैं। ये हमारा हीरो है और मैं कोरियोग्राफ करेगा कोरियोग्राफ करेगा। और ये हमारा हीरोइन है जो हर बार हमारे साथ होता है। हम अभी पहुंचा है घर में और डायरेक्ट शूटिंग लेने आ गया। अभी थोड़ी देर बाद हम लोग बाहर जा रहा है। बुखार हो जाएगा, बाहर में मिलते हैं। Chris ko lang na pwede na siya nga. Hey, Ro, driver ako. Dilix na may Ro, break lo ka na. Nay, auto shooter siguro wala. Oh, ladwa. Gola la. Manfibe na ade. Manfibe. Sinar na be location जों दायो. Hei, nोंथाङा माबा बुंगोन? बुंथारला। आरो नों मा बुंनो? फैबाय आरो ना गाइस। जालाय जायो होनलाय। मेकआप खालामना फैखादों नामा नोंसोरनिथिं? नोंसोरो? बिसिनाबो देलायनांगौ ना? मेकआप बानायनांगौ ना? दे फटाफट। गाइस मा बुंगोन नामा नोङो? देलाय बुंलाय। बुंबावनो आंलाय जोङो शुटिं खालामनो फैदों। नायदो आरोना। सापर्ट खालामलायदो आरोना। साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार। बायदि आरोना। नायनो मोनगोन नोंसोर। नोंलाय माबा मोनसे बुंगोन नामा? गाव गैदो। बुंगोन नामा? आं एकदम खिनो हासुनो ओंखारला जोबथारबाय दे। तो गाइस जोंना बेयाव जालायसिगोनलाय आरोना शुटिंआ। मिउजिक जरखौ लानानै করে থাকবে আর নো পাঁচবার কি করবি? রাইট লগত স্টার্ট হবো লাগে, রাইট লগত ইন হবো লাগে। तो गाइस जों बेबायदि जायगायाव फैबाय आरोना शुट लानो। बिसोरो ओइयाव थांग्रोबाय, जोङो नै दायो थाबायगासिनो। जोङो थाबायदों आरोना ससे। ना मा होनो? हा? चेनेलाव हगारना होगोन होनखादोलै दानो सुरज। हुदुम प्रडाक्सन चेनेलाव नायबानो जाबाय आरोना। नटिफिकेसन फैगोन नालाय इउ क्लिक खालामनानै नायबानो जाबाय। ना मा होनो? जागोन नै हेलो हाय बोलतो माबा सानानिफ्राय फैदों, फरायनायनिफ्राय फैदों ना। ओरै हाजो बारनानै आरोना। हाजो बारनानै फैदों बिसोरो। लकेसनखौ बारलांजोब्बायसैलै बिसोरो। फैसा फैदों बिसोरनो। खै लाख दं इयाव? बारा नङा, 1 लाख ना 2 लाख दङ। नोंसोरो मा खौजोब्बाय नामा? बुंनानै जायाखै? बेखौ ब्राइटनेस खमायलाय। आयौ बानाय हो, मेकआपखौ बानाय हो। नोंसिनालाय मेकआपा जाबाय दा? दे थाब बानायदो। तो गाइस जों सफैग्रोबाय आरोना। इसोरो फैगासिनो गारियाव। फाग्ला माला सफैगोन इसोरो? सफैयानो माथो। 2:30 रिंगायाव
Iseng kali kau driver. Oh, ya usah. Lahir. Driver asing nama dia. Dia kau sih. Driver apa dia? Kenapa? Baik dia. Mana ke? Kamu gimana? Ada apa dia? Good morning. Baik. Persi undu agen deh nama. Kau undu mana? Ziranya mungkin mana ke mbak? Jentene. Ini mbak kita video mana sih? Driver kau kintu danger bela. Sound dah. Sana. Sir, bangsin engkau mungkin nisani mitra. Nungke kira na. So guys, dini second sudah na. Nunggu guys. Dini. Jebuna jeba wadi birpung. Jebuna jeba video dini. Jebuna. Jebnangan. Pojibtar nangan dini. Kapan no mengat? Daurau ni di kandang go. Daurau na. Jangan. Bebe saya shooting lalai ber na. Selengas ni. Choreographer. Deng, sasia mai di nai deng. Hey, Karina hot. Ake muro, nama nula. Age muro, hey. Terus. Nih, betul. Nih, jabai, jasa setup dah. So guys, sengna jeb siapa na shooting ah. YouTuberan jatuh bempene. Jeb siapa na masagra prabi temuna. Hari muda siapa deh? Korea. अच्छा Action. Action. Play. Tapui. Kalau not. Siapa? Tuh guys, sini video seber dah. Mukra talang deh. Bar. Yes. So guys, video kamu macam mana? Like, share, komen, aru. Tap subscribe kalau nak deh. Unsubscribe kalau